खुलुमबाय नमस्कार अस्सलामु आलाइकुम दिनैनि जोंनि पिपल दोलोनिफ्राय जोङो जिहेतु गरायसर बिधान सभानि गेजेराव आंखौ इउपिपिएल दोलोआ पार्टी हिसाबै प्रटेक्ट खालामदों आं बेनि थाखायनो जोंनि दोलोनि मानाव गेदेर आफादगिरि आरो बारग' सिएम मानगोनां प्रमद सार बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावहरबाय आरो दिनैनि बे गोथार हाबाफारियाव नमिनेशन दाखिल खालामनाय गोथार हाबाफारियाव जोंनि दोलोनिनो मानाव गेदेर वार्किं प्रेसिडेन्ट लोगोसे राज्य सभानि सांसद मानाव गेदेर रोंगोरा नार्जारी बिथाङाबो नुजाफैदों बेनि थाखाय आं बिथांनिसिम साबायखर बावदों आरो दिनैनि बे गोथार हाबाफारियाव जोंनि माइनरिटि सेलनि मानाव गेदेर आफादगिरि मानगोनां नजरुल इस्लाम बिथाङाबो नुजाफैदों आरो बे हाबाफारियावनो जोंनि CWC नि नेता मानाव गेदेर मुजिब आली बिथाङाबो नुजाफैदों बेनि थाखाय बिथांखौ आं साबायखर बावदों आरो दोलोनि गासै स्तरनि माने दैदेनगिरि बिथांमोना जोंनि गेजेराव नुजाफैनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों जिहेतु रायजो राजा नोंथांमोन मानाव गेदेर प्रमद बर' सारनि सरकारनि दिनावनो जोङो भाग्यक्रमै भाबै मोनथाम समष्टि सुक्लाय सेरफां समष्टि नाग्रिजुलि समष्टि आरो परिषद समष्टि बे मोनथामजों दाजाबनानै गोदानै बिधान सभा समष्टि मोननायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय मानाव गेदेर प्रमद सार बिथांनिसिम आरो माने इउपिपिएल सरकारनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों दायो जिहेतु जोङो 2,05,000 जोंनि बे मोनसे समष्टियाव भटारफोर दङ बेनि गेजेराव आं दा मोनदांनायाव गामि आरो सुबायाव थांनानै जिखिनिखौ मोनबाय जिहेतु आंजों माने प्रटेस्ट खालामगोनबा बिजेपिआ दङ हिसाबै बिजेपिआव लकेल केन्डिडेट गैया दा बेनि खेत्रआव रायजो राजाफ्रा नागिरदों माने लकेल केन्डिडेट नांगौ होननानै स्थायी माने केन्डिडेट थायोबा मोजां जायो आरो नोंथाङानो जिहेतु स्थायी केन्डिडेट आरो नोंथांखौ बयबो रायजो सिनायो बेनि थाखायनो नोंथांखौनो जोङो देरहा होनो थाखाय नाजादों होननानै आंनो फोरमायदों 80निबो साव थांनांगौ जेरैबायदि माने डिपार्टमेन्ट आसाम गभर्नमेन्टनि सिङाव जिखिनि माने 55टा डिपार्टमेन्ट दङ बेनि बागै जिखिनि मोनथायफोर अधिकारफोर दङ बेखौ आर्टिकेल बेसिसाव जोंनि जितु 26टा जनगोष्ठीनि जिखिनि अभाब अभियोग समानै भाबै जों खामानि मावलांनायनि जितु जोंनि उद्देश्य मिशन आरो भिजन बेनि गेजेरजों जिखिनिखौ मावनांगौ आङो हागौसियाव सरकारनिफ्राय आदाय खालामनो थाखाय नाजागोन